दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ सानोब्ला दिनैहाय प्रमद बर' बिथाङा माने इउनिभार्सिटिनि सिङाव मोनसे कमन टयलेट बा गार्लस कमन रुम दिनै बयस कमन रुम बिथाङा मानो बानायनानै होआखै दिनै जोंनि बिटिसिनि फरायसा आरो दिनै जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा मोनसे बाथ्राखौ बुजिनो हादों जे राइट्स टु भट राइट्स टु इलेक्ट आरो राइट्स टु चुज पलिटिकेल पार्टी बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै हमदांनो हाना राजनिति दोलोआवहाय फरायफुबाय थानाय बा दिनै जोंनि लाइमोनफोरा जयेन जानायखौ जों नुनो मोन्दों बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज आरो सिगनेल जे जोंनि बिटिसिखौ सालायनाय इउपिपिएल आरो बिजेपि आरो प्रमद बर'नि नेतृत्वआव बिटिसि सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय बा दिनै जोंनि फरायसा बा दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै जायनि थाखाय दिनै बिथांमोनाहाय गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनिति दोलोआव जयेन जाफैनांनाय परिबेसखौ जों नुनो मोन्दों दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा दिनै गोबां समस्याखौ जों नुदों आरो बुजिदों जेरै जोंनि बिटिसि हालामावहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावब्लाबो जेबायदि इभिक्सन सोलिगासिनो दङ जेबायदि एनकाउन्टार सोलिगासिनो दङ बेखौ जोंनि लाइमोनफोरा एक्सेप्ट खालामाखै होननानै बै लाइमोनफोरा जोंनो बाथ्राखौ खोन्थादों आरो बेनिखायनो बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे बिटिसिखौ बासायनो थाखाय आरो जोंनि बिटिसिनि जौगानायनि थाखाय जोंनि जाय बिटिसि एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना जानजि खाफ्रागासिनो दङ दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों जों खोनानो मोन्दों नाथाय जोङो दिनैहाय बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो मावनायखौ जों फंसेबो नुनो मोनाखै बिथाङा बुंदोंमोन बिटिआरआवहाय इउपिपिएल सरकार आरो परिबर्तन सरकार फैनायनि उनावहाय लाइमोनफोरनि समस्याखौ बिथाङा दिनैहाय समाधान खालामनानै होगोन होननायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों दिनै मा नुनो मोन्दों प्रमद बर' बिथाङाहाय गोबां गिदिर गिदिर टेम्परारि प्रग्राम खुंदों नाथाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय मोनसेल' जे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय दिनै बिथाङा प्रग्राम खुङो गोबां फैसा खरसा खालामो कौटि फैसा खरसा खालामो नाथाय दिनैहाय इउनिभार्सिटिनि मोखाङावहाय दिनैसिमबो प्रमद बर' बिथाङा जुदि जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय सानोबा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय सानोबा बिथाङा दिनै इउनिभार्सिटि बायहेरायावहाय मोनसे स्ट्रिट लाइट बिथाङा मानो बानायनानै होआखै दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जुदि लाइमोनफोरनि थाखाय सानोब्ला दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनो मानो दिनै मोनसेबो साख्रि होनो हायाखै दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ सानोब्ला दिनैहाय प्रमद बर' बिथाङा मानो इउनिभार्सिटिनि सिङाव मोनसे कमन टयलेट बा गार्लस कमन रुम दिनै बयस कमन रुम बिथाङा मानो बानायनानै होआखै दिनै जों नुनो मोन्दों इउनिभार्सिटियाव रिजाल्ट मोननो थाखायबो दिनै फरायसाफोरा धरना खालामफैनांगौ दिनै जों नुनो मोन्दों जे दिनैहाय बिए पास खालामनाय जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोराव फरायनानै दिनै जाय बिथांमोना दिनै बिए पास खालामदों बिथांमोनहा दिनै कटन इउनिभार्सिटियावहाय एमएनि थाखाय सेलेक्ट जादोंमोन दिनै बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिया लेट एडमिसन होनायनि जाहोनाव दिनै बिथांमोना कटन इउनिभार्सिटियाव फरायहैनो मोनाखै जाय बिथांमोना दिनै बायहेरायावहाय इन्जिनियारिं खालामहैगोन मोजां फरायहैगोन बिथांमोना दिनैहाय फरायहैनो हायासै मानि थाखाय हायासै जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाहाय रिजाल्टखौ जोंनो नांगौ बायदि टाइमाव होआखै आरो बे प्रब्लेमखौ दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा गावनो इडुकेसन डिपार्टमेन्टनि सामलायगिरि जानानै बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बिथाङा खालामनानै होआखै बिनिखायनो जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बुजिनानैहाय बै सरकार थानाय इउपिपिएलआवहाय बास जोंनि बिटिसिखौ सालायनाय इउपिपिएल पलिटिकेल पार्टियाव बिथांमोना जयेन जायालासिनो दिनै सरकाराव थायै पावाराव थायै पलिटिकेल पार्टि जोंनि हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेल पार्टि बिपिएफ राजनीति दोलोआव बिथांमोनहा लोब जयेन जाफैदों नंखायनो दिनैहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय जोंनि बिपिएफ पलिटिकेल पार्टियाव जयेन जाफैदों बिथांमोनखौ जोंनि बिपिएफ पलिटिकेल पार्टिया अरायबो बोजबनानै लागोन आरो जोङो वेलकाम खालामदों आरो फैबाय थानाय समावहाय प्रमद बर' बिथांखौ जोङो बिटिसिखौ सालायनाय बिथाङा जे इउपिपिएलनि माने परिबर्तननि नाम लानानै जे बिथाङा दिनै इउपिपिएल सरकार सालायदों बिथांनि इउपिपिएल सरकारखौ जोङो बोखारनांगोन मानोना बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा जेबो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै बिथाङा दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जोंनाव एनकाउन्टार जानायखौ बिथाङा हमथायाखै दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो बिथाङा जोंनि इओनसोलाव इभिक्सन जानायखौ बिथाङा होखाराखै दा नंखायनो दिनै जेबायदि फरायसाफोरनि जे समस्या दिनैहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय कलेजफोराव जाय बिथांमोना फरायगासिनो दङ बिथांमोना आरो बुजिनो बाखि गैला दिनैहाय जोंहा बुक मोना इउनिभार्सिटिया बुक मोना प्रमद बर' बिथाङा दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय मोनसे बुक पाब्लिकेसन बिथाङा बेखौबो खालामनानै होआखै दिनै बिथांमोना नेटनिफ्राय सार्च खालामनानै फरायनांगौ पिडिएफ फाइल डाउनलड खालामनानै बिथांमोना फरायनांगौ दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जुदि दिनैहाय बिटिसिनि इयुन जोलैनि थाखाय सानमारोब्ला बा बिटिसिनि फिउचारनि थाखाय सानमारोब्ला
बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि जे समस्या बेखौ बिथाङा मानो सलिउसन खालामनानै होआखै नंखायनो जों सानो आरो लाइमोनफोरा सानगासिनो दङ जे प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनिफ्राय जोङो बोखारनांगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सरकाराव लाबोफिननांगोन मानोना जोंनि बिटिसिनि थाखाय बा जोंनि बिटिसिनि रायजो राजानि थाखाय सानग्रा आरो मावग्रा एकमात्र सासेल' जाय जोंनि दिनै बिटिसिखौहाय जिर'निफ्राय दिनैनि परिबेससिम लाबोनानै होफैदों बे जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सार